Hello friends, welcome to my another blog. बिया वेडिं सीजन जादों दायो बे समाव विन्टार थान्दा कुलनि गासैथिंबो गासै एरियायावबो बेबादिनो जोंबो हिन्जाव नायनो थांदोंमोन। आंनि बिजाव जालि उन्दै जागोन बियो आंनि बोराइनि फंबायनि हिन्जाव गोदान नायहैनो थांदोंमोन जोङो माने बेखौ नायथ'है जोङो आलासि जानो थांदोंमोन फेमिलि हिसाबै। ओमफ्राय ना जाबादि मोजां आलासि जानानै फैबाय आरोना। ओमफ्राय दायोथ' हाबाया जाथ'वाखै, जास्ट हिन्जावखौ नायनानै दोनबाय ओमफ्रायो गासैखौबो थिग थाक खालामनानै दोनबाय। ओमफ्रायो जोंनि फेमिलिया बेयाव थांनानै जाबादि इन्जय खालामदोंमोन बिसोर सानैया जाबाय आंनि बिबोनांफोर, सासेया गेदेर सेल्फि लानाया आरो नैबे बियो उन्दै बिहावनि फिसाजो। ओमफ्राय ना जाबादि इन्ट्रेस्ट जादोंमोन, मा खोथा रायज्लायदोंमोन बिथांमोना ओरैबायदि माने फ्लावार्स लानानै ओरैबायदि गावसोरनि इन्जय खालामनानै ओरैबायदि खुसि जादों आरोना, इन्टारेस्टिं जादों। ओमफ्राय ना बोसोराव खनसेल' बा खननैल' जोङो एक जायो बावखायनो इन्जय खालामो जोङो। आंना बिखुनजोफोरा माबा माबि रायलायबाय थादोंमोन, बेवहाय जोंहाबो आरो जोंथ' रायलायाना बिथिं जोङो सेल्फि लादोंमोन। सेल्फि प्लास शर्ट क्लिप्स जों लादोंमोन। ओमफ्राय ना माबादि नुदों लोगोफोर, खोमायाव बिबार लालायलायनानै एकदम अमिताभ बच्चननि टाइमनि फ्लावार लानानै जोङो जाबादि इन्जय खालामदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय ना हिन्जावाबो जाबादि किउट आरोना, हिन्जाव गोदानखौबो लोगो हमनानै खोथा बाथ्रा रायज्लायनानै फैबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामनानै हो लोगोफोर। बाय।